बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बायदि 13 बोसोर बैसोसिमनि उन्दैसाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ फोसावखानाय बायदि जोंनि मानव गेदेर आलासि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोननि सिनायथि होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बे समाव आङो मावफुंग्रोनो सिगांदों दा बेनि सिगां बिथांमोना सेरगाव रानार्सआप जानो हादों मोजां मोनसे गेलेनायखौ दिन्थिफुंनो बिथांमोना आरो बे समाव गेलेगिरि बिथांमोनखौ फट'सेसन लानो खावलायदों आरो दिनैनि बे हाबाफारि जों मोननो हादों मानव गेदेर बिथांखौ गावनि गोथार सोलेरखौ खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो खावलायदों। आरो बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बायदि 13 बोसोर बैसोसिमनि उन्दैसाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ फोसावखानाय बायदि
गेदेर आलासि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोननि सिनायथि होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बे समाव आङो मावफुंग्रोनो सिगांदों दा बेनि सिगां साबायखर बावबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव खावलायदों आरो दिनैनि बे हाबाफारि हांख्रायनाय जों मोननो हादों मानव गेदेर बिथांखौ गावनि गोथार सोलेरखौ खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो खावलायदों। आरो सोलायनाय मावथांखि बायदि बेसेबां बोसोर बैसोसिमनि उन्दैसाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ फोसावखानाय बायदि जोंनि मानव गेदेर आलासि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोननि सिनायथि होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बे समाव आङो मावफुंग्रोनो सिगांदों दा बेनि सिगां साबायखर बावबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव हाबाफारियाव आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायदों आरो दिनैनि बे हाबाफारि हांख्रायनाय जों मोननो हादों मानव गेदेर बिथांखौ गावनि गोथार सोलेरखौ खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो खावलायदों। आरो सोलायनाय मावथांखि बायदि बेसेबां बोसोर बैसोसिमनि उन्दैसाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ फोसावखानाय बायदि जोंनि मानव गेदेर आलासि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोननि सिनायथि होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बे समाव आङो मावफुंग्रोनो सिगांदों दा बेनि सिगां साबायखर बावबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव हाबाफारियाव आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायदों आरो दिनैनि बे हाबाफारि हांख्रायनाय जों मोननो हादों मानव गेदेर बिथांखौ गावनि गोथार सोलेरखौ खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो खावलायदों।